आफादनि मोनसे जारिमिनारि मोनसे गेलेनायखौ लानानै मोनसे बिराद गिदिर स्टेप आरो बेजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जि रोखोमनि रायजो राजाखौ लानानै सांग्रांथि हाबाफारि फरायनायखौ लानानैनो हम बा गावनि जाथिनि जि गाज्रि समाव जाथिखौ बोखांबोनायनि जि सिन्था सरसाजों हाबाफारि मावबोबाय थादों थिग बिदिनो बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबलखौ जोंनि बुहुम बिखायाव मोनसे सिनायथि होनो थाखाय जि माने आन्डार 13 जि माने गथ'फोर दङ बे गथ'फोरनियाव मोनसे फुटबलखौ टेन्डेन्सि होनो थाखाय मोनसे टेन्डेन्सि हाबहोनो थाखाय बिखायाव थैयाव बिसोरखौ जोलुरखौ बोनथुमना लानो थाखाय मोनसे सिन्था सरसाजों फैगौ दिनाव जाहाथे बर' हारिनिफ्रायनो बेसेबांबा माने बुहुम बिखायाव सिनायजानो हानाय गेलेनो हानाय प्लेयार बहननायनि सिमांजों बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ जों बिटिआर सरकारा बाख्नायदों आरो आङो मुसलपुर समस्तिनि एमसिएलए हिसाबैबो बे हाबाफारिखौ स्पेसियेलि आङो बाक्सानि जोंहा जि माने बर' फरायसा आफादनि जि दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरोखि सरकारा अलरेडि बिनि सागानखौ होखांबाय दाख्लैसो नुखांबाय ISPLनि नामाव भारत नाङैनो मोनसे सिनायजानाय परिबेसखौ जों लाबोनो हादों आरो बेजोंहाय मोनसे जोंहा साननाय दंमोन जे जोंनि हालामाव फुटबल प्लेयार गोबां रोखोमनि दं जोङो जेरै मिन्थिगौ जोंनि दिनै ISL आवबो दिनै जोंनि बर' हारिनिफ्राय गेलेग्रा साफा सानै ओंखारहांबाय थ' बे बुस्थुखौ आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन खालामनायनि टेन्डेन्सि लानानै बेखौ गियार आप होनो थाखाय बिटिआर सरकारा खुला गोसोजों फाइनेन्सियेलियानो जा मेन्टेलियानो जा आरो जेसेबांखिनि सार्भिस होनांगौ बे सार्भिसखौ होदों आरो बेनिखायनो दिनै मोनसे मोजां फिथाइ आं नोंथांमोननि रादाबनि सिगाङाव बुंनो हायो जे फैगौ 1 बोसोरनि गेजेराव जोंनि क'क्राझारनि दाख्लैनि जि मोनसे ISPLनि जि जादोंमोन बेवहाय बे स्टेडियामखौ लुफुंनायनि हाबाफारिया बे बोसोरावनो जाजेननो थांगासिनो दङ आरो बिनि बादैबो अल इन्डिया फुटबल फेडारेसना जोंनो बिटिआरआव गंसे फुटबलनि स्टेडियाम स्पेसियेलि होनो थाखाय जोंनो खोथा होलांदों आरो जोंखौ दा दिल्लीयाव बे खोथाखौ रायलायनो थाखाय फुटबल फेडारेसना लिंहरगासिनो दङ बिनि बायदिबो दाख्लैनि जि ISPLनि देरहानाय टिम बिथांमोनखौ दिनै भारतनि गुबुन गुबुन जायगायाव दिनै इनभाइटेसन मोनदों दा बावैनो हारियानायाव गेलेनो थांगोन थिग बिदिनो आं खोनानायाव राजस्थानावबो बिदिनो खेला अलरेडि इनभाइटेसन मोनब्रै मोनबा मोनदों जोंखौ फुटबल फेडारेसन अल इन्डिया फुटबल फेडारेसन गोबां अननाय देखायदों आरो भारतनि जि फुटबलनि जि माने मोनसे भारताव मोनसे फुटबल गेलेनायनि जोंनि बिटिआरनिफ्राय जि सिमां बे बावैनो जानो थांगासिनो दं आरोखि बर' फरायसा आफादा बिनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्लाया 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बेखौ फोजोबना दोनदोंमोन दा जोङो मिरु हिसाबै दिनैनिफ्राय मोनब्रै जनाव बे हाबाफारिखौ जागायबाय बे साननै सानथामनि गेजेराव जोबगोन बे जननि बा लिग मेट्सआ दा बिनिफ्राय जोङो मोनसे टिम सिलेक्सन खालामनानै सेमि फाइनाल होनाय जागोन बेयो क'क्राझाराव मोनसे आरो सनितपुर जिल्लायाव जागोन बिनि उनाव फाइनाला उदालगुरि जिल्लायाव जागोन 9 नभेम्बराव दा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव जोंनि इयुन जोलैखौ प्लेटफर्म होनो थाखाय नाजाबोदों गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोनखौ जोङो एनकारेज होबोनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय नाजाबोदों दा बेबायदिनो जोङो नायनो थाङोबा इडुकेसनाव जोङो सोलोंथाइनि बेलायाव जोङो केरियार काउन्सिलिं खालामदों जाय जेराव हायो बेयाव जों जाहाथे बिथांमोनखौ एनकारेज होनानै थुलुंगा होनानै जाफुंसार महर होनो हायो बेनि अनगायै ओरिएन्टेसन प्रग्राम खालामदों UPSC APSCनि थाखाय सोलोंथाइनि बेलायाव बेखौ आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन प्रग्रामबो बानायबावदों थुनलाइयारि बेलायावबो जोङो बानायदों गाव गावनि टेलेन्टखौ सिनायथि होनो थाखाय आरो बेखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय जेरै खन्थाइ आवरायनाय खन्थाइ लिरनाय सुंद' सल' लिरनाय दा बेबायदि बाथ्रा दान्थे बादायलायनाय बेबायदि खालामबोदों बेनि अनगायै आरोबाव कालसारनि बेलायावबो जोङो बानायदों देंखो मो 1 2 3 बेबायदिनो मोसानाय माब्लाबा बादायलायनाय होदों देंखो मो 1 2 3 मेथाइ खननाय बादायलायनाय आरो बिनि अनगायैबो दामनाय देनाय बादायलायनाय बेबायदि होदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जोङो जोंनि इयुन जोलैखौ बोरैहाय जोङो गाव गावनि टेलेन्टखौ लानानै बोरैहाय आवगायलांनो हायो बेखौ जोङो लामा होनाय दा जोङो 13 बोसोर बैसोनि बा बिनि उन्दैनि नैबे जोलुर बादायलायनायनि जि थांखि बेबो मोनसे दा बेयाव जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन जि गेलेगिरि बेयाव बाहागो लाफैदों बिथांमोना
हयथ' बिनि सिगाङाव बा सिगांनि बोसोरफोराव बिथांमोना हयथ' जोबोद मोजाङै बेबायदि कचनि गेजेरजों बा बेबायदि दिथा होनायनि गेजेरजों बिथांमोना जोलुर जि फुटबल जोनाय बेखौ सोलोंनाय जायाखैमोन बा जोनाय जायाखैमोन आरो बेबायदि बादायलायनायखौ बिथांमोना हयथ' मोनफेराखैमोन। दा बेयो इन्टार डिस्ट्रिक्ट जादों जोंनिया बे 16था जि जिल्ला बाहागो लादों दा जोंनि बे सेन्ट्रेल एबसुनि खुंनायाव बियो जिल्लाजों जिल्ला नांनाय जादों। हयथ' नैबे जि गेलेगिरिफोर दं बिथांमोना बेबायदि बादायलायनो मोनफेराखैमोन गोबांहा। दा बेनि थाखायनो बिथांमोननि जि बादायलायनायनि जि लेभेल बेखौबो जोङो जोबोद गोजौआव लांनो हाबाय। दा बे मोनसे बिनि अनगायै जोङो जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि जिउ राहाखौ दालांनो हायो जों बेखौ मिथिगौ आरो बे जिउ राहाखौ जों जुदि उन्दैनिफ्रायनो जों जुदि बिथांमोनखौ दानायनि लामाखौ होनो हायोबा बा दिन्थिनो हायोबा बिथांमोनखौ जोङो जि फोरोंनो हायोबा कचनि गेजेरजों बा बिथांमोनहा गावनि जि जिउ राहा दानाय जोलुर जोनायनि गेजेरजों बेखौ बानायनो हागोन बे जोंनि मिजिं। बिनि अनगायैबो जोलुर जोनायनि गेजेरजों जोङो दिनै बयबो मिथिगौ हलिचरन नार्जारिया बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होदों। बिथाङा सासे इन्टारनेसनेल प्लेयार सिगाङाव दंमोन बिन'द ब्रह्म बिथाङाबो सिनायथि होदोंमोन। दा जोङो मिजिंथिदों जोंनि इयुन जोलैयाबो जोंनि जि जोलुर जोनायनि गेजेरजों बर' माहारिखौ बुहुमाव जाहाथे सिनायथि होनो हायो बा बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महर खालामहैनायाव आगानसेबाबो आवगायहोनो हायो। बेनि अनगायै जोंनि जि इयुन जोलैफोर जोङो दिनै नुनो मोन्दों जोंनि लाइमोनफोरखौ गोबां उन्दै समनिफ्रायनो ड्राग्स जानाय बिरि सिगारेट सोबनाय गोबां माने फरायनाय बा क्लास लानायनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव बा गारनानै गुबुन जायगायाव बेरायथिंनाय बेबायदि गोबां जोंनि फरायसाफोरखौ नुनो मोन्दों। दा बेयाव जोङो नैबे हाबाफारिया बिथांमोनखौ फुटबल जोनाय जि गोसो बेखौ बिथांमोननि गेजेराव सोनानै जुदि होनो हायोबा बा जों गेलेहोनो हायोबा नैबे गाज्रि खामानि मावनायनिफ्राय हयथ' जोङो बिथांमोनखौ साइड खालामनो हागोन। दा जोंनि थांखिफ्रा बेफोरो दङ। दा बेफोरनि थाखायनो जोङो नैबे जोंनि इयुन जोलैफोरखौ जि प्लेटफर्म होनायनि खामानि जों बेखौ दा मावगासिनो दङ। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।